खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सनानि गराय फिल्म प्राइभेट लिमिटेडआ दिहुननो लानाय गोथै सह एन्ड अमेजिं लाभ स्ट'री सावथुननि सावगारि सेबखांनाया जोब्बाय। बाक्सा जिल्ला सिके आन्चलिक एबसुनि बानजायनायाव 5 जुन वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मुलुगनां आबहावा सानखौ मानास टाइगार रिजार्भ सेपनापारा होननाय जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 10,000 सो दंफां फुलि गायनायजों फालिनाय जायो। क'क्राझार मिउजिक आरो फाइन आर्ट्स फरायसालिमानि फरायसाफोरा थाखो बयकट खालामनायनि हेंथायै 3 घन्टा सोमावसारदों। मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव हाग्रा बिफान आरो डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटि क'क्राझारनि बानजायनायाव मुलुगनां आबहावा सान फालिदों। चिराङाव मुलुगनां आबहावा सान फालिदों। IGSSS NGOनि बानजायनायाव 5 जुनखौ मुलुगनां आबहावा सान महरै फालिनाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। सनानि गराय फिल्म्स प्राइभेट लिमिटेडआ दिहुननो लानाय गोथै सह एन्ड अमेजिं लाइफ स्ट'री सावथुननि सावगारि सेबखांनाया जोब्बाय। बे सावथुनखौ बोहिथि बोसोरनि सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामगोन होननानै सावथुननि प्रडिउसार संगीता बसुमतारिया फोरमायदों। गोथै सह फिल्मखौथ' आङो बनायनानै मोजांबो मोनदों आरो दिनै रायजो राजाफ्रा आंनि सायाव हेफाजाब होयोब्ला आरो आंखौ अननानै बोरफोर होनानै गोथै सह सावथुनखौ दिथागिरि महरै दिथा होगोन सन्तोष बसुमतारिया। बिथाङानो जाहैबाय गोथै सह फिल्मनि नायजाबखौ लिरगिरि डाइरेक्सनबो होदों बिथाङा। बिथाङानो जाहैबाय सन्तोष बसुमतारि। बिथांनिफ्राय जोङो बे स्क्रिप्टनि सोमोन्दै जों मिथिनो लुबैगोन। Especially if I am going to explain about the story of this film, then I think it's something different step from our society. Actually not from society but from our Boro community, I think. And when I wrote first time the story, then I felt very happy myself. रंगिना संगिना समाजारि सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै नुनो मोनगोन मोगथां नार्जारिखौ। जोंजों दङ गोथै सहनि मेन रल माने हिर' पार्ट खालामनाय बिथाङानो जाबाय मोगथां नार्जारि। बिथाङा नैबे संगीता बसुमतारिनि प्रडाक्टआव माने गोथै सह फिल्माव खामानि मावनानै बोरै नांदों आरो नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ जोंनो फोरमायगोन नामा? आं गिबियावनो मानो होनबा नोंसोर एफा गोजाननिफ्राय जोंनिसिम फैदों बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ साबायखर बावहरग्रोबाय। आं दा गोथै सह फिल्मखौ बानायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। दा जोंहा बाजै प्रडिउसार बिथाङाबो जि नांगौ गासै बुस्थुफोरखौनो होबाय थादों। गुबै फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन अनसुमै बर'नि हायनाजों बुंफबनाय महर। अनसुमै बर'जों जोङो बे फिल्मनि सोमोन्दै खामानि मावना बोरै मोन्दों आरो बिनि सोमोन्दै जों मिथिनो लुबैगोन। खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङानो जाबाय अनसुमै बर'। आं बिदिनो सिगांनिफ्रायनो मावबोगासिनो 2016 निफ्राय बिदिनो बानायै सिरनैबानि मोदोमनाय बिदाय आरो देग्लायबो गोथै सह फिल्माव ओंखारदों। जोबोद मोजां नांदों बेवहाय फैनानै। एबारसो फार्स्ट टाइम फैदों नालाय जायगाफोरखौ बिराद मोजां नांदों। गुबै दानख'थाय फाव खालामगोन लंकेश्वर बसुमतारिया। सनानि गराय प्रडाक्सन प्राइभेट लिमिटेड संगीता बसुमतारिनि जिथुनिखि गोथै सह बेवहाय नोंथाङा खामानि मावफैनानै बोरै मोन्दों आरो नायजाबा बेसे मोजां जादों नोंथाङा बिनि सायाव मा फोरमायो? गिबियाव खुलुमनाय अननाय बावनाय थाबाय। बड'लेण्ड खौरांनि सनितपुर जिल्लानि भालुकफुं हालामनि संगीता बसुमतारिनि सायाव बिथाङा देग्लाय बर' सावथुन मुलुगनि मुङा जाबाय गोथै सह। बिथाङा आंखौ भिलेन रलाव लिंहरनायाव आं रल खालामफैदों। आंनि मुङा जाबाय लंकेश्वर बसुमतारि। आंनि जिल्लाया धेमाजि। सोमखोर नार्जारिनि एक्सन दिथा होनाय गोथै सह सावथुनखौ करिय'ग्राफार महरै खामानि मावदों गोजोन बर'आ। सेप्तेम्बर मासाव ओंखारनो गोनां गोथै सह सावथुना बयनिबो अनसायनाय मोनगोनखौ आसा थिदों सावथुन दिहुनगिरि संगीता बसुमतारिया। अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला सिके आन्चलिक एबसुनि बानजायनायाव 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ मानास टाइगार रिजार्भ
सेबनापारा होननाय जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 10,000सो दंफां फुलि गायनायजों फालिनाय जायो। बे मुलुगनां आबहावा सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै दंफां लाइफां गायोब्ला मानसिनि मा मुलाम्फा जायो बायदि बायदि आबहावानि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बे हाबाफारियाव बायदि बायदि NGOनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो UPPLनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। MCLA अनित बसुमतारी बिथाङा गिबि दंफां फुलिखौ गायजेननायजों हाबाफारिया जागायो होननानै मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार मिउजिक आरो फाइन आर्ट्स फरायसालिमानि फरायसाफोरा थाखो बयकट खालामनायनि हेंथायै 3 घन्टा सोमावसारदों। क'क्राझार सोहोरनि हाब्रुबारियाव थानाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमानि फरायसाफोरा थाखो बयकट खालामनायनि हेंथायै शुक्रबाराव फरायसालिमानि लांगोनायाव 3 घन्टा धरना हाबाफारिखौ दिन्थिफुङो। जितु प्रसेस आमी লৈছো সেই প্ৰচেছটো আমি চলাই থাকিম 99 লৈকে। আপনার মূর্তি 29 তারিখের পর ক্লাস পাওয়া নাই? ক্লাছ পোৱা নাই 3 দিন হ'ল। স্তব্ধ হল নাকি? সেইটোৱে পৰিস্থিতি আমাৰ এতিয়া কলেজখনৰ প্ৰতি সংকটজনক পৰিস্থিতি আহি পৰিছে। আমাৰ যিমান টিচাৰ আছে বা আমাৰ যিমান হেৰি আছে ষ্টুডেণ্ট ছাত্ৰ ছাত্ৰী আছে সকলোৰে জীৱনত এটা সংকট এটা প্ৰশ্ন আহি পৰিছে। আমি যদি ক্লাছ নাপাওঁ আমাৰ জীৱনটো কি হ'ব? সরকারক কি আহ্বান জানাব? চৰকাৰক আমি আহ্বান জনাম আপোনালোকৰ জৰিয়তে অতি শীঘ্ৰেই আমাৰ কলেজখন চৰকাৰীকৰণ কৰিব লাগে আৰু আমাক ন্যায় লাগে। थांनाय 29 मे अक्ट'निफ्राय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमानि फोरोंगिरिफोरा फरायसालिमा आरो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ सोरखारा बोस्रांनायनि राहा लामा होयैनि थाखाय थुंगेनाय गैयै समसिम थाखो बयकट खालामदों आरो दिनैसिम 9थि सानाव आगान सुरनाय लोगो लोगो फरायसाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानो नांदों। क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बानजायनायाव फोरोंगिरिफोरा थाखो बयकट खालामनायनि हेंथायै शुक्रबाराव 3 घन्टा धरना होनाय हाबाफारियाव सा 150निबो गोबांसिन फरायसाफोरा आखायाव प्लेकार्ड, बेनार, पेस्टुन लानानै वी वान्ट जास्टिस, नो जास्टिस, नो रेस्ट बायदि बायदि स्ल'गानजों थासारिखौ गोमखांहोयो। क'क्राझारनिफ्राय बिनजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगा हाग्रा बिफान आरो डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटिनि बानजायनायाव मुलुगनां आबहावा सान फालिदों। बे हाबाफारियाव बिफां गायनायखौ दरमफुरि गामियाव बे गामिनि रायजो राजाफोर आरो माखासे आलासिफोरनि नुजाथिनायजों गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिफां लाइफां गायनायखौ दरमफुरि गामियाव बे गामिनिनो रायजो राजाफोर आरो माखासे आलासिफोरनि नुजाथिनायजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे मुलुगनां आबहावा सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनायजों लोगोसे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। लोगोसे नुजाफैनाय आलासि बिथांमोना बिफांखौ मानो गायनांगौ, बिफां लाइफांफोरा थांना थानायनि मानसि आरो जिब जुनारफोरजों मा सोमोन्दो दं बेफोर गासैखौबो गावसोरनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होयो। क'क्राझारनिफ्राय बिनजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि गाहाय थावनि मुसलपुर बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्ला आरो मुसलपुर दख'रा एबसुनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 2019 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा बिथांमोनखौ बरायनाय जायो। देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव सा 15 आरो हायार सेकेन्डारि आनजादनिफ्राय बिगियान आयदानि सा 10, आरिमु आयदानि सा 10 आरो कमार्स आयदानिफ्राय सा 7 टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि निपेन बर'नि मासि लाना सामलायनाय गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मेलखौ बेखेवनानै होयो आरो गाहाय आलासि महरै 2019 मायथाइयाव UPSC आनजादाव उथ्रिसारनो हानाय फोरमान ब्रह्म IAS बिथाङा बिबुंथि लाखियो। बाक्सा जिल्लानि DC भास्कर पेगु आरो बाक्सा जिल्लानि एबसु बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा। चिराङाव मुलुगनां आबहावा सान फालिदों। चिरां जिल्लानि सान्तिपुर कमला मन्दिर, जियानपुर गभर्नमेन्ट LP स्कुल, नर्थ सान्तिपुर बाप्टिस्ट चार्चआव बिफां गायनायजों मुलुगनां आबहावा सान 5 जुनखौ फालिनाय जायो। चिरां डिस्ट्रिक्ट फरेस्ट अफिसनि लोब्बायाव फालिनाय मुलुगनां आबहावा सानाव बार गेब्रेंनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गोबां बिफां लाइफां गायनाय जायो। चिरां डिस्ट्रिक्ट अफिसनि लोब्बायाव फालिजानाय मुलुगनां आबहावा सानाव बार गेब्रेंनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गोबां बिफां लाइफां गायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों।
गासै 215सो सोमखोर बिफां फुलिफोरखौ WPC नि सोद्रोमाफोर, गामियारिफोर आरो गामिनि गाहाय बायदि सुबुंफोरा गायनायाव बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सरजनी नार्जारी बिथाङा। IGSSS NGO नि बानजायनायाव 5 जुनखौ मुलुगनां आबहावा सान महरै फालिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला IGSSS NGO नि दैदेननायाव सोरखारि फरेस्ट बिफाननिफ्राय बिफां फुलि बिख'नानै लाबोना दाब दाब जायगानि मावख', मन्दिर, गिर्जा आरो सोरखारि फरायसालिफोराव गायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ लाफानानै मुलुगनां आबहावा सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बिफांनि अनजिमाया गासै 600निबो बारा होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव गासै 4 जायगायाव गायनाय जादों होननानैबो जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सरजनी नार्जारी बिथाङा। दावगाफु लाइमोन आफाद दावहारु गामिया गासै 300सो बिफां गायनायनि हाबाफारि लानायजों मुलुगनां आबहावा सान फालिदों। 63 नं सापागुरि LSA नि थानेश्वर बसुमतारी आरो सालबारि रेन्जनि रेन्ज फरेस्ट अफिसार बिथांमोना गाहाय आलासि महरै बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अनजालि बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनायजों दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।